हेलो गुड मर्निं। नै आंहा मैथा सायदों लोगोफोर, मैथाजों ना जानो। रावबो अनलाइन गैया नामा लोगोफोर? रावबो गैया। सायदो। मैथाजों ना जानो सायदों नै लोगोफोर आंहा। लाइक खालामलांदो, साबस्क्राइब खालामलांदो अननानै सोरबाफोर गोदानै नायदोंबा। नै आंहा मैथा सायगासिनो सानजौफुनि ओंख्रि संनो लोगोफोर। मैथाजों ना जानोसै नै। मैथाजों ना संसै लोगोफोर, लाइक दान। साबस्क्राइब खालामलां अननानै सोरबाफोर गोदानै नायदोंबा। लाइक खालामलां। मैथा सायगासिनो आंहा नै लोगोफोर, मैथाजों ना जानो। लाइक फैयो जाब गोबावसैमोन। हेलो। मैथायाबो रानहांजोब्बाय।
ma bukan ma bukan Mami. Ada. hello logoफोर bukan deh mak oke bukan nah udah bye bye logoफोर LB को दोनथ'नोसै